हेलो लोगोफोर बयखौबो बड' एसएम आपडेटआव बरायबाय। आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ। गिबियावनो नोंथांमोनखौ गुरै खावलायो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। दासिमबो 20% साबस्क्राइब खालामदों, बाखि 80%आनो साबस्क्राइब खालामाखै। बेनिखायनो नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि माखासे खौरांफोरखौ फारियै नायलांदोनि। गिबि रादाबाव दङ जम्मु काश्मीरनि अनन्तनागावआव रैखाथि हान्जा आरो उदखारि हान्जानि गेजेराव सोमजिनाय मोगा-मोगि गावलायनाय जाथायनि खौराङा सोराङाव फैदों। अनन्तनाग जिल्लानि खखरनागनि बैलु गामियाव सोमजिनाय बे मोगा-मोगि गावलायनाय जाथायाव रैखाथि हान्जानि सोद्रोमाफोरा गावसोरनि गुलिजों उदखारि हान्जानि 3 सोद्रोमाफोरखौ जायगायावनो जिउ फोजोबो। जिउ गोमानाय उदखारिनि 3 सोद्रोमाफोरा लश्कर-ए-तैयबा उदखारि हान्जानि सोद्रोमाफोर होननानै खौरां मोननाय जादों। दिनै आसामनि मानगोनां 14 जन केबिनेट मन्थ्रिफोरनि मा बिफानाव बिबान होनाय जाखो बेनि आबुं फारिलाइखौ फोसावबाय। गासिबो फारिलाइखौ नोंथांमोना नुबाय जानांगौ। बेवहाय आं मख'नो सानदों बिटिआरनिफ्राय इउपिपिएल दोलोनि एमएलए इउजि ब्रह्मनो होनाय बिफाना जाबाय हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल सयल कनभार्सेसन वेलफेयार अफ प्लेन्स ट्राइब बेकवार्ड क्लासेस बिटिसि। बिथांनो खालि बे मख'नाय बिफानखौ बिटिसि ओनसोलनि थाखायल' पावारखौ होनाय जादों। आसामनि थाखाय बे एखे बिफानखौ रुनुस पेगुनो होनाय जादों। बेराफारसेथिं मोनसे सुलुंनि बायदिब्ला बिश्वजित दैमारिनो आसाम एसेम्ब्लियाव बुंथिगिरि होनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। बिश्वजित दैमारिया जुदि आसाम एसेम्ब्लिनि स्पिकार जायोब्ला जानो हागौ बिथाङानो बर'नि सिगांसिन। आरोबाव माखासे साननि उनाव माखासे एमएलएफोरा मन्थ्रिनि समायखिरा लागोन होनना खौरां मोन्दों। इउपिपिएलनिफ्राय गबिन्द बसुमतारिया मन्थ्रि मोननायनि आसा दंबावो होनना मिथिनो मोन्दों। 5G नेटवार्क बाहायनायनि थाखायसो हादोराव मानसि थैगासिनो, कर'ना भाइरासनि थाखाय नङा होनना दाबि दैखांनाय रावखौ नेवसिगारदों भारत सोरखारा। 5G गोनोखो टेक्न'लजिनि बाहायनाया कर'ना भाइरास गोसारनायनि जाउन होननानै फोसावलायनाय खौरांखौ नेवसिगारदों भारत सोरखारा। सुंजाबथाय मन्थ्रि मिनिस्ट्रि अफ कमिउनिकेशनआ बुंदों दि बे खौराङा आबुङैनो ओंथि गैयै आरो नंखाय। मन्थ्रिया बुंबावदों 5G गोनोखो आरो कर'ना भाइरासनि गेजेराव मोनबो बिगियानारि सोनारथि गैया। मख'नो गोनांदि जेराव भारतनि मोनबो जायगायावनो 5G नेटवार्कनि आनजाद नायनाय हाबाफारियानो जागायाखै। बेबायदि बिथिङाव भारतआव 5G नेटवार्कनि आनजाद नायनाय एबा बाहायनाया कर'ना भाइरासनि जाउन होननानै दाबि दैखांनाय रावा ओंथि गैयै आरो नंखाय होननानै फोसावो। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। तिनसुकियाव बमा बेफ्रुदों, सासे 12 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ खहा जादों। दिनै फुङावनो मोनसे दुखुनांथाव जाथाया जायो। तिनसुकिया जिल्लानि जागननि काटाकटकनियाव बमा बेफ्रुनायनि जाथाय जादों। बे बमा बेफ्रुनायाव सासे 12 बोसोर बैसोनि गथ'नि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बायदिब्ला बरिदिहिं दैमानि जिङाव मोनसे ग्रेनेड गोग्लैना दंमोन आरो बे 12 बोसोर बैसोनि गथ'आ बेखौ नायनानै आखायाव लानाय समावनो बेयो बेफ्रुयो होनना मिथिनो मोन्दों। सोर मानो बे बमाखौ गालांदोंमोन बेयो दासिमबो रोखा जायाखै। जिउ गोमानाय गथ'खौ सुरत हाजं होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव रावना होलांदों। दासिमबो बे जाथायनि बागै गुवारै मिथिनो मोननो हायाखै एबा बमाखौ सोर गालांदों एबा सोरनि मा नाजानायमोन रोखा बुंथिनो हानाय जायाखै। इउपिपिएल दोलोनि गोख्रों आइजो दैदेनगिरि मुर्सिमा प्रतिभा ब्रह्मखौ क'क्राझार मिउनिसिपेल बर्डनि चेयारपारसन सायख'बाय। बे बाथ्राखौ फोसावदों ससियेल मिडियानि जोहै इउपिपिएल दोलोनि गोख्रों दैदेनगिरि राजु नार्जारि बिथाङा। OSS फार्स्ट इयार फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खौरां। गोबाङानो आंनाव सोंहरदोंमोन आनजादा जागोन ना जाया, माब्ला जागोन होनना। दा सोलोंथाइ बिफाना मोनसे नटिस फोसावबाय। OSS फार्स्ट इयारनि एग्जामा जाला, केन्सेल जाबाय। माने जायफोर फर्म फिलआप खालामदों बिसोर गासिबो पास जाजोबसिगोन, सेकेन्ड इयाराव मोनजोबसिगोन। बे खौरांखौ फोसावदों आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। लोगोफोर अन्नानै भिडिअखौ लाइक कमेन्ट खालाम आरो लोगोफोरनो वाट्सएप फेसबुकआव शेयार खालाम। जायफोर दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै बड' एसएम आपडेट इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। उननि समाव आं बेबायदिनो गोदान रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।